Ini moनसे गोदान ब्लग साउन्ड फिन खेबसेयाव बरायबावबाय सबाय माजिजों फंबायनाय महर लासिना बे दामुगै ओमफ्राय ब्लगखौ फोजोबस्रांनाय खालामजाबाय हारिमुनि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो एकदम जाबनानै दिनै फिसाजोखौ स्कुलाव दोनफैबाय आरोना फिसाजो फिसालाखौहाय बिफाजोंबो फैया आरो बिफायाबो दोनबोफानांगौ बहा समस्या दाबो गाबगाया जोलैनि जारा माने रुमाव नागारबो जेनबाथाय जा गाबगोन ओमफ्राय बे आन्टिखौ नांगौ बेनो आबै आबै होनबाय थानो रोङाखै बे गेटआव थानाया ओरैनो बियो बांद्राय गाबनायफोरखौ बाथुम लायो नालाय बेस्रा आबैखौ नांगौ आबैखौ मोनबाय थायो आबैया गेटआव थानांगौ दा थाहैगोन बियो बिसेसआव थायो ओमफ्राय बे सासे फाथ्लाया एयाव थांगोन साफा साफा राननानै थायो डाइरेक्ट ओमफ्राय बाजार फारसे एसे आवगायसै गय एक घन्टा सानैजों स्कुटियाव खालि बेरायनो मोनसिगोन आरो बेरायनोबा मिथिबाय गथ' सानैखौ स्कुलाव दोननानैहाय भगवान नङाबा फिथाइ थायनाय बायदिसो जोंना स्कुटियावनो सानैजोंनो ग्रोब जाखायो स्कुटियानो बाजार गिदिर फारसे थांगासिनो दं आरोना जेखौ नांगौ बाजार फिसायाव मोनासै उनावसो मास बाजार नै मालाय गावनि भाइ लोगो मोनदों हरैनि কি কই কি হবো এটা সোয়াদে নাই নাকি সব না মাছের মাছ बाजार दिन नङाबाबो भिरानो अहा लानोसै जाबायहाय दाला लाबाय सामब्राम बानलु जोबस्रानानै दंमोन नै माइब्रा माइरं सेरसे आयौ 80 थाखा सेरसेयावनो थैखागोनसो प्रभु गायाबा फुवाबा बे 80 थाखाखौ गिनानैलाय मा जाबावो नों गथ'फ्रा ओंखाम संना होबा जागारगारोना ओंखायनो लाबाय आं सेरसे एकदम मुथासे ओंखाम संनानै होनसां स्कुलाव फैनायाव मा जानो मा मानो जाथारो गथ'नि जादा है नै मना लाबोआबाथाय समस्या मा लाखो नों गय लानोसै न'आव थाङाखै नालाय गया गैया बे आंल' लाबोनाय एम्फौ जाग्लिजोब्बाय फैनानै सुनाफोर आं आरो जि एसे सोमनानै दंमोन लोगो सुबावबाय बेयाथ' मालाय फनावनो हां ओमफ्राय मोनसे खोथा आरोना जै बिथाङा फैदों फन गाबनायानो बन्द' आरोना आंना रावबो फन हरखाया नालाय फनानो माने लायाबाबो जासिगोन जेरैबायदि समस्या मालफ्राथ' आरो मा नै ना फिसा फुजिनो लानानै फैदों ओइ माबे हे भगवान नै बागान बादि लानानै फैलायबाय आधार कार्ड आंनि नोंनाव मबाइलाव दंखायोदां नांगौ जादों आरोना ओमफ्राय खारै लानानै फैदों 30 थाखा खारैयाबो सबायनि लायनाय नङा बैया मोनलांनाय गोदिल'सै आरोना नांगोन ना नै बेजोंथ' खारै नङाबा जाला ओमफ्राय बे फाथोखौ मुथाब्रैयाव सायजोबसै आरो मोनायाव जाबावगोनसो जाहैदों ओरैबादि ओंख्रिया मालाय इदि आरो बेखौ बानायग्रोनोसै लासै जाथोंसै लखबनानै लास्रांग्रोनो आङो एसे हरे कृष्ण ओमफ्राय नै बेखौ लाबोदा खनसेनि पेकेट आरो 100 थाखा ओमफ्राय बेसेबां थायो होन्दों 15 ना बेसेबां थायो होन्दोंमोनथाय बावबाय आङो 12 माथो गावनि मबाइलाव दंखायो फाथै आदै लेंलायबाय आङो गयखौ जाबायानो नोङो जेने थेने सायनानै लाबाय जि खि दं गोसोम खय फिन सुखो आङो आयै बे मेजेम बादिबो दं आरोना बेनिफ्राय ओरै माबाखौ मैथा जोमफ्रांलायलांसैमोन फाथोखौ गावा खालि खाबाय ओमफ्रायथ' फुङाव आं जेबो जायाखै एसे ओंखाम उखैनाय बायदि मोनबाय आं होमबा हनै फिसा थाइथाम लानानै फैलायबाय जानोसै आरो साहाबो लोङाखैमोन दासो लोंसै माथो होनबावनो बिदिनो आंनो टाइम गैया बाइम गैया सुनानै लाग्रोथारसां ओमफ्रायसो एसे साहा पानि मबाइल फारसेथिं ज्राव दोनथ'नानै आङो फटाफट नै ना एसे एवथ्रमबाय
फाथोखौबो एग्लिबाय माने मोननैजों दासो ज' जानाय लोगो लोगोसो एसे फ्रि जानाय बायदि मोननानै केमेराखौ अन खालामबाय आरोना बिफाया फिसाजोखौ लानानै फैबाय ओमफ्राय नै ओरै दालि गोदौनोसै ओमफ्राय ओंखाम ओमफ्राय आरो मा होनबावनो आरो खांख्रिखला लाबोदों आलुजों एसे एग्लिबावनोसै आङो बेखौथ' फिसालायाबो नमस्ते फिसाजोखौथ' बाद होखा ओमफ्राय आंबो जेने थेने सामसनिसो जागोन आरो आंनाबो नैबेसो दालिसो हायाहाय सुनाफोर हाया मा होनना बुंनो अयनायसो हालायलांथारा आङो बेफोरखौ सहायनो साखिनोसै र'सो बिफा साखिनबा गोखा दे बिराद गोखा दालाय संख्रि एसे जाबावगोन नामा संख्रि हरनोसै नोंथ' मा पात्ता मोनो गय जानाय माबा जानाय ना फाथोखा गोखा मोनदों आं लोंसाय सामस नांगौ सामस गोखाबाव हाखायो बेहाय सिन्था गैया गुरुथार मा ना लोंफ्लायाखै केमेराखौ अफ खालामबाथ' स्लुब लोंगोनब्रा बे संख्रि नांगोन ना एसे लेमोन लामिले जा ग्लब ग्लब जासिगोनहाय इयो मुथाथामखौ साफा खालामजोबसिगोन बायदि मोनबाय आङो गोखाथार ना खम मजा मोनदों नोङो गोथाव मोनखाथारो इहा दाख्लैबो सोरखौबा संहोनानै जालायबावदों जाहैदों इलेक्सन जोबैनि थांनाया एकदम फाथो मुथासेना मुथानैमोन मुथाथाम बायनानै सोरखौबा संहोलायबावो जाहैदों ना होदोंना होआखैमोन हा फाजि है ए बे गोखा ना गोखा मोनदां नै जाबायहाय न' खालामसां लाफाफासो जानोसै नै बाराबा ओमफ्राय ना लदबथ' नङा ना फिसायालाय आरो माथोबाव नांगौ एसेबाव जाबायहाय बन खालामसां स्लुब लेमोन लालिनि एसे जासिगोन जाबाय ओंखामखौ जेबो नांला बेना मजानो मालाय जानायखौनो ओमफ्राय आं जा गोथाव मोनो ओमफ्राय नुनायावबो जा मोजां मोनो स्लुबनो ओमफ्राय आं स्लुब हाया आरोना थिग बेनिनो बिफा नारजियाबो बिदिनो आं बेखौबो हाया आरोना जाबाय नै जाग्रायाबो गोथाव मोनदों होनबाय माथो ओमफ्राय नाया बेस्रा मेजेमबो दंमारोमोनलाय नै एसे मेजेम गोजाव जालायलायदों आरोना ओमफ्राय आंना दालिया जेबो होआखै थाव सेराखै माने खालि घि एकदम इंगिनि एसे हरबाय आरोना मोनबायानो ओमफ्राय दाख्लैनि आसाराव होखोन्दा मस्ला एसे दङमोन बेखौ एसे हरबाय आं जाबायानो आंनाबो ओरै खुदिना बाथोनबो रेडि खालामबावबायसो बिथाङा हा बिदि दोनदो खानानै जाबाय आयौ नै बांद्राय नङा बेखौहाय एसेल'सो मोदोमनायनि जायो दा बेसेबां जायो मोननै मोनथामबानो मोदोमो दहाय नाखौ दोनजागौमोनथ' एफा गोथाव जायोमोनथ' नाजोंबो दोननो ना मानो जाखादोंमोन आं बावबायना होबाय माने दोना होननानै दोनासै आरो गाबोल लोगो सोमनाय दंमोन आंहा बेखौबो होबाय हा उननाय ए औ मोनबायबो लाबायबो होननायसो जाबाय नोङो गोथांनो वा स्लुब आइदै जानायनोसै आंबो एसे ओमफ्राय लेबु होनबा आं बेखौ जाबा लेबुखौ लानाङामोन ना बाथोना ओमफ्राय नै खौ आरो मैया मोनानि नाफाम बाथोनबो दंबावोसो बिथां जानाय आंथ' जायाखिसै नानि फैद' ओइ ए सानसेयावनो सानसे पेपारनि मबाइलखौ नों बिदि नायबाय थादों ना हमनानै लागासिनो मालाय सोरनाबा मालाय स्लुब होथारदों दे जाखां लोंखां फिसालाखौ लानानै फैबाय ओमफ्राय आङो तेरे नाम सिमायदोंहाय गोदोनि सिबाय हनै उसुङाव जोंना एकदम थास' जानानै दंमोन ना दानस्रांहैबाय सिबाय बायामोजोमा गस्ला गिन्दि गुफुरा दा दागो नांजोबसिगोनहाय दे सिबायनो दानाबा सोरथो दानबावनो
जि थाम्फैबो जाथारो आरो सनाफोर ब्लगखौ मालाय माथो गोलाव खालामबावनो मालाय बिथाङा एसे सननानै दुगैलायबाय आंबो खर'आव एसे थाव फुनदों दहाय फुङाव दुगैनाया खिन्थु दा बेलासियाव माथाखौ लोबनांगोन बिराद मानगासिनो दं आरोना डेन्ड्रफ जालागासिनो दं अयनायैनो थ' जेखियानो जादोंसनाफोर दिनैनि दिना बिदिनो थांलायबाय जोंना फाथो गोबाब ओंख्रिजों मालाय ग्लब ग्लब जाबाय ओमफ्राय उनाव ओंखाम जानायाव बारा गोखा मोनासैलै आंबो एसे जादों आरोना फाथो गोबाबखौ माने फिस्ला फिस्ला स्लुब स्लुब ग्लब ग्लबनो आंबो थ' जायफोर आंनि बेखिनि सिम्पोल सा ब्लग सनो फरायनाय लांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच